Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोङो साम लायनो थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय बिराद साम जानो गोसो दंमोन, बेनिखायनो दिनै लायनानै जाफैनोसै आरोना। रायलांबाय थादो बिदिब्ला। बोथोरा जा हिट जाखादों दे। जा मोजां जाखादों। जा मोजां जाखादों दिन बोथोरा। खालि दखानानो बन्द गोजानि। दखान बन्द गोजा। जोङो दखानफोरखौ बन्द गोजा नुनायखाय बन्द गोजा सानदोंमोन आरोना, ओमफ्राय उनाव फैनानै नुबायबो जे दखानफोरा खुला। मानो होनबा जों फुङावनो थांदों नालाय, दखानफोरा खुलियाखैमोन आरोना। ओमफ्राय जोंखौनो बन्द खोमा दिनै होनना सानदोंमोन, जों बन्द नङा आरोना। नै जों सामबो लाबाय आरोना, जा साम जानो लुगैदोंमोन, न'आवबो मोनजाबोआसै नालाय। ओमफ्राय नै जों बायनानै जानोसै होननानै साम लाबोनायखौ सोमना दोनसै आरोना। दिनै गाबोनसो जासिगोन, दिनै जाला आरोना। सामखौ मैया सोमना दोनदोंमोन ना, दिनै सुनोसै।